Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिनाय थाबाय। जों दायो बैसागुनि प्राइमारिनि मान हैनो फैदों आरो नै बिथिंबो मा लादों नोंलाय? माइरं माबायाव हैनो नै ओइथिंबो सिगांथिंबो दङ। ओइ नै ज' थांगासिनो जोङो। ओमफ्राय जों दिनै बिहामजो पार्टिफोरबो मोसागोन आरो। मार फैफिनखो नों मोसानाया? मार फैफिनखो? हा? दा खिथागोन। जोंनि मन्दिरा एसेल'द्राय जाबाय नामा साया? थाङाखै र'। आयौ बैसागु मोसानो ओंखारबाय नै जोङो दायो। नै सासेयाबो देलायना फैबाय। ओमफ्राय आङो माबा मोनसे देखायनो नागिरदों आरो ना आंहा सना गैया नै खोमायावहाय। ओमफ्राय नैबेखौहाय आंनो बिजावजालिया गिफ्ट होफैदों आरो नै। ओमफ्राय बे गस्लायाबो बिबोनां होफैनायसो। बे गानहोलाय बिजावजालि होफैनाय बे सनाया गाननाय नै बेखौनो गानना मोसानोसै। बेबो बिजावजालि आरो देरसिन। बिजावजालि आंनानो गैया नै मादैया मा खालामदोंमोन? मोजां समायबाय, मोजां नुबाय। आंनि बिहामजोसो बियो ससमा गाननाया। आंनि बिहामजोआलाय मा माबानि र' बैसागु बायदि गानखोना माखो? माबाखौ सना गिफ्ट होग्राखौ खिथानि एबारो। आंनि बिहामजोआ सनायाबो माबा जुमखासो। जुमखा गिफ्ट मोननायब्रा दा मोसानोसै। नै मोसानाय मेकआप मेन माइ मेकआप मेन। आं नायनायनो हरलाय बेखौ माबायदि नुयो? हाम बिखुनजोहाय मेकआप मेन। खानायखौ बे बानायना होदों मोजां नुदों नायलाय नै। मोजां नुदों। दाना फसायदों मालाय ससमाखौ। आयौ बेसो साबसिन नुयो आं नोंनिखौ मालाय। नयखौ लाथ'नांगौ। नै मोसाग्राफ्रा जोंना बारि थाबायबाय। बारि नै इसोरनाव मोसाफैदों जोङो नै मालिकपुरिया। जारौ जि मोजां नुदों जोंहा नानिमोनखौ। दर जालायनोसै इसानाव मोसानोसै एबार हाथरखि उनावहाय। जोंना फैसा बेगाबो नै फिसा सासो। बेयावनो बुरजासो मोनगोन नामा नोङो? बुरजासो मोनबानो जाबाय। मोसाखानोसै
ओमफ्राय नोंथाङा बोरै दायो न'आव सम मोसायो बेयाव मोसानोसै दखानाव नोंसोर दखानाव सम मोसानोसै बैसागुथ' दागारसै बे बेवहाय जे बेयाव मोसानोसै बेयाव मोसानोसै सिबो नायलाय नै आबैमोनहा एम्फौआ जि एम्फौ लादों इयावबो गोमोन ओंखारहांबायनो दाना मोनबेसे आबै जालि बियो ओइ जालि दाना मोनबेसे एम्फौ गोमोन दान्दा मोनब्रैमोन मोनबामोन दाना मोनबेसे आबै मोनबा जोब्बाय एम्फौ लाग्रा मालिकफोरखौ खिथायनि र' ए नोंसोरना राननायनि ना आबै देरथारबाय सिख्ला बिखुनजो माबा मा बिलाइ बे माबा मा होनो खारं बिलाइ आबैसो जागोन ना आबैखौ आबैसो जागोन सासेबावनो आबैयाबो एबा आबै ए आबौ थादे आबै मोसाहैगोन जोङो औ जों मोसानायखौ नायनो फैयाखै बे दासो थंब्लेन ओंखारबोदों थाथ' दे आबै बिहामजोनि फुलखौ आब्रा फाग्ला आंखौबा अना बिहामजोफ्रा आंना बिहावा बेंग्रा बिहावा जोंखौ बिहावा बेंग्रा जोङो दिनै मोसानाया मोनाखासिगोन आङो दिनै ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय गाबोन आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाबोनो आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जोङो गेजेराव नाङाखै आरो दासो 6 गरसो मोसानो हादों जोङो आरो बिराद बुरजा दंबावो ओमफ्राय मोनाबायबो नालाय जोङो मोसानोसै दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय